हेलो लोगोफोर, नोंथांमोनाथ' नुगासिनो मबाइलाव, फेसबुकआव, इउटुबाव जे आसामाव दासान्दि मा जागासिनो दङ। उन्दै बैसोआव हाबा जानाय मानसिफोरखौ, हाबा जाखांनानै थाखानाय, रायजो जाखानाय मानसिफोरखौबाबो पुलिसफ्रा न'खर न'खर थाङै थाङै हमगासिनो दङ। दा नोंथांमोनहा गोबाङानो जोंनि बर' हारियावबो दङ, गैया नङा दङ। उन्दै बैसोआवनो हाबा जाखोमानानै थानाय गोबां गामिफ्राव, गोबां जायगायाव। दा जोंनि मानसिफ्रा सानो मोनथिखासेयावबो गामिनि गिदिर गोलावफ्राबो आरो गामिनि गावबुराफ्राबो मोनथिखासेयावबो होखोमाया नङा, होखोमायो। गोसथोलायनानै गोबां माखासे रायलायजायै बुंजायै गाज्रि खामानि जाखोमालायनाय बेफोरबायदि जानानै हौवासा हिन्जावसाफ्रा उन्दै बैसोआवनो हाबा जानोसै होननानै न'आव लानानै फैसै। दा मा खालामनो बिदि होननानै हाबा होखोमालायो। जोंनि बेफोरबायदि गोबां जाखोमालायो। दासो नुबाय सासे आसामनि चिफ मिनिस्टारनाव माबादि पावार थायो। गोसो जायोब्ला बियो हाबा जाखानानै थाखानाय मानसिफोरखौबो हमग्लुं होफिननो हायो। दा बेनिफ्राय जोंनि मानसिफोरा साबधान जानाया मोजांसै आरो एबारनिफ्राय गुरुत्थ' लानाया मोजांसै। मानोना ओरैनोबाबो जोङो उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला गोबां समाजाव प्रब्लेम जायो आरो जाय बेक्तिफ्रा हाबा लायो बिथांमोननियावबो संसारा मोजां जाया, फरायनाय लिरनाय थालाङो आरो खस्थ' मोनो। दा बेफोरखौ बुजिखासेयावबो जानो नागिरो। दा नाथाय जोंनि मानसिफ्रा बेफोरखौ जोङो बादा होबाबो गोबां NGO दं, गोबां बेफोरखौनो खामानि मावग्रा गोबां माखासे समाजनि संगठनफोरबो दङ आरो अफिसफोरबो दङ। बिथांमोना मावो, बिथांमोना बेखौनो मावबोबाय थायो, एवारनेस प्रग्रामफोरबो लायो गोबां गामि-गामिफ्राव। नाथाय बिथांमोना जेबो गोख्रों मोनसे सरकारनिफ्राय नारसिननाय नुयैखाय बिथांमोना इजि लायोमोन, मिनियोमोन। माथो हनै जोंनि गामियावबो जाखोमागासिनो दं, उमुगावबो जाखोमागासिनो दं, बेफोरबायदि सानोमोन। दा नाथाय गिबाय, दासो नुदों चिफ मिनिस्टारनाव माबादि पावार थायो। सरकारनावसो पावार थायो नालाय, गोख्रों मोनसे बिनि सायाव बोल्ड डिसिसन लानो। दा जोंनि मानसिफ्रा सोलायनो एबारनिफ्राय जाहाथे सोलायो, उन्दै बैसोआवनो हाबा जाया आरो मोजां मोनलायनानै बेफोरबायदि गाज्रि खामानि मावा। उन्दै उन्दै गथ'फ्रा जाहाथे गाज्रि खामानि मावनानै उन्दै बैसोआवनो गथ' थाफ्लांलायनाय बेफोरबायदि जानाय, बेफोरबायदि जाहाथे जाथायफ्रा जाया। दा आरो हाबा जानो बेफोरबायदि साना, मोजाङै फरायो, मोजां लेखा फरायो, मोजां सिन्था खालामो, गेलेनाय, खेला गेलेनाय, मोसानाय, खननाय, दामनाय देनाय, लेखा फरायनाय बेफोरावसो गोसो होयो जोंनि गथ' गथाय, फंबाय बिनानावमोनहा। आरो जोंनि गामिनि गावबुरा, सेक्रेटारि आरो गामिखौ सालायग्रा गोबां जोंहा गोरों माखासे बेक्तिफोर थायो। बिथांमोनाबो जाहाथे एबारनिफ्राय सिरियास जायो। गोबां सिगांनिफ्रायनो मिथिखायो बिथांमोनाबो हिन्जावसाफ्रा 18 बोसोर आरो हौवासाफ्रा 21 बोसोर जायाबा हाबा जानो मोना। नाथाय थेवब्लाबो बिथांमोना गोबां उसुबिदायाव गोग्लैनानै मालाबा हाबा होखोमानांगौ जायो। दाथ' मिथिबाय, हाबा होग्राखौबो हमो, पुर'हितखौबाबो हमो, गिर्जायाव लादोंबा गिर्जायावनि होग्रा फालकखौबाबो हमो, मन्दिराव लादोंबा मन्दिरनि फुजारिखौबाबो हमो। दाथ' नुबाय। दा बेखौनो आं बुजायनो सानो आंनि भिडिअनि गेजेरजों, जाहाथे जोङो उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जोंनि हारिनिफ्राय जोङो होबथाथारनो हायो। गुबुन हारिफ्राबोथ' एबार गिसिगोन। जोंहा दारि गोलावफ्रा गोबां 14, 15, 13 बोसोरफ्रावनो हाबा जालाबायो। जोंनो नुथारबाय, बिसिना हिनजावखौबो बेबायदि 14, 15 बोसोरनिखौसो नागिरबावो। जोंनो नुथारबाय। जोंबो एसे मावो नालाय बेबायदियावनो खामानिखौ। नाथाय जोंनि मावनायखौ गियामोन। जोंथ' बोल्ड इनिसिएटिभ लानो हायामोन नालाय। एसेनोसै, आं
आरो बिनि सायाव भिडिअ लाबोबावगोन आरो पक्स' एक्टनि सायाव भिडिअ लाबोबावगोन आं पक्स' एक्टआ मा जिनिस बेनिफ्रायबो जों जाहाथे साबधान थानो हायो। थेंक इउ गुड नाइट जय बर' हारिनि।